जिल्ला बिपिएफनिफ्राय दिनै राकेश ब्रह्म बिटिसिनि इएमनि सायाव जे आंनि अर्थात आं हितेश बसुमतारी बिनि सायाव जि प्रतिक्रिया होदों जों बिनि फिननाय होनो होननानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामदों। जे बिथाङा जिफोर खोथानि माने अभियोग आंनि सायाव पार्सनेल एलिगेशन होदों बिनि सायाव आङो माने बुंथिनो होननानै दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। खारन बिथाङा बुंदों जे आङो 2 बोसोर इएम हिसाबै बिटिसिआव दंमोन होनदों। आं बेनो सिगाङावनो बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथाङा बे बर' मुभमेन्टनि बा बर' जातिनि सोमोन्दै जेबो गियान गैया होननानै आं थांनाय बार जिथु प्रेस मिट बेयावनो बुंदोंमोन। थिग बिदिनो आंनि सायाव जिखिनि खोथा बुंदों आंनो बिटिसिआव 2 बोसोर इएम जानानै दंमोन होननानै बुंदों। आं बिथांनो मोजाङै बुजिनानै लानो थाखाय बेखौ दा बे प्रेस मिटनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों। आन्दलननि उनाव जिथु इन्टारिम सरकार बिएलटि भारत सरकार आसाम सरकारनि उनाव जिथु एग्रिमेन्ट जादोंमोन बेवहाय आङो 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्टआव दंमोन। बिनि उनाव जिथु 2005आव जिथु इलेक्शन जायो नर्मेल इलेक्शन बिटिसिनि बेवहाय आङो इएम हिसाबै देरहादोंमोन। 5 बोसोरनि थाखाय आं आरोबाव इएम हिसाबै दंमोन। आरो बिनि उनाव 5 बोसोर कमप्लिट खालामनायनि उनाव फिन 2010आव बिटिसिनि बिसायख'थि जादोंमोन। बेवहाय आरो 1 बोसोरनि थाखाय आङो बे बिटिसि गभर्नमेन्टआव इएम हिसाबै दंमोन। बिनि उनाव आं 2011आव आङो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव आङो बिजाथि हिसाबै गसंदोंमोन। आं बेवहाय देरहासार जानानै 2016सिम आङो एमएलए हिसाबै दंमोन। आं बिनि थाखायनो बुंदों जे बिथाङा हयथ' बिनि जेबो गियान गैया हे गतिके बिथाङा आंखौ 2 बोसोरल' इएम जानानै दं होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा बुंदों आंनि टार्न अभारानो 300 कौटि जादोंमोन। थांनाय बिसायख'थियाव आङो माने बे इलेक्शन कमिसननो बिसायख'थियाव जेला आंनि प्रपार्टि मबेल एन्ड इमभेबल माने जिथु प्रपार्टिनि एसेट होदोंमोन बेवहाय 300 कौटिनि होदों होनदों। बेबो नंखाय खारन बेयो भित्ति गैया हलासिनो खुनु तथ्य गैया हलासिनो खोथा बुंग्रा सासे मानसि माने गालखाब गैया बेहा गालखाब गैयि सासे मानसि बियो जि गोसो जायो बेखौनो बुङो बियो। এই गतिके बेफोर खुनु भित्ति गैया। आंनो 300 कौटि थाखाखौ माने बे जिथु 99 एपइन्टमेन्टनि बाक्सा जिल्लायाव जिथु गन्दगल जादोंमोन बे केलेंकारियाव आंखौ जड़ित खालामनानै बिथाङा आंखौ अभियोग होदों। बिथाङा मिन्थिया जे बिथाङा सासे जाम्बा होननानै बुंनांगोन खारन बियो तथ्यखौ भित्ति खालामनानै जेबो खोथा बुङा। आं बिटिसिनि जेला इएम दंमोन बे समाव बिटिसि गभर्नमेन्टआ 99 साखरिखौ तदन्त खालामनो थाखाय आंखौ बे कमिटिनि चेयारमेन हिसाबै होदोंमोन। बे चेयारमेनाव आङो लिगेल इलिगेल गासिबो जाला बिअनि आन्दाराव मुसलपुर बिअ बरमा बिअ आरो माने तामुलपुर बिअनि आन्दाराव आं बे तदन्तखौ कमप्लिट खालामदोंमोन। बिथाङा मिन्थिया जे थाखा साग्राया एक्सुवेलि सोर आरो हमग्राया सोर बिथाङा माने बेखौ जेबो मिन्थिया। এই गतिके बेफोरबायदि जिथु मिसा नंखाय खोथा रायजोनि गेजेराव फोसावनानै जेरै बिसोरो बाबा लानो नागिरदों आं सानो बिथांमोना गावसिनि मावनो हायि बिसोर जे फैलार 1 बोसोर सरकारा जे फैलार
बेखौ सिखोमानो थाखाय मालायनि सायाव अभिजाग जाबसिननानै सानफ्रामबो बुंबाय थानायनि माने खोथाखौ आं सानदों जे गावसोरनि मावनो हायिखौ माबा खालामनो दोनखुमानो थाखाय माने बेफोर खोथाखौ बुंदों। आरो बेवहाय मोनसे अभियोग होबावदों जे मा होनो बर' साहित्य सभा मुसलपुर बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि अफिसखौ आङो सेनानै लादों होननानै बुंदों। सेनानै लादों होननानै बुंदों। नंगौ बे हाया बर' साहित्य सभानिनो हामोन मोनसे समाव। किन्तु जों बर' साहित्य सभा आरो बे समाव आङो इएममोन बर' साहित्य सभानि थाखाय जोङो मोनसे मोजां हा आं बे समाव बिटिसि नि इएम आरो लोगोसे मुसलपुर जिल्ला माने लेन्ड एडभाइजारि बर्डनि आं चेयारमेनबोमोन बे समाव। बे समाव आं मुसलपुरनि मेडिकेलजों नांजाबनानै थानाय 1.5 बिगा हाखौ बिथांमोननो एलटमेन्ट होनाय जादोंमोन जोंनि रायलायनायनि बुजाफुरानि गेजेरजों, जाहाथे बे साहित्य संगठना बे मुसलपुर जिथु प्रपार टाउनाव माने मोनसे माने दखाननि होनायनि जिथु बेबस्था मोनो बेखौ जोङो रेगुलार सर्स मोनसे जायो, बिनि थाखाय जोङो बे हाखौ एलटमेन्ट होदोंमोन। लोगोसेनो बेयाव साहित्यनि बिल्डिंबो बेवहाय लुनाय जादों, दा जेराव साहित्य सभानि अफिस सोलिगासिनो दं। এই गतिके रायजोनि गेजेराव बेफोर नंखाय खोथाखौ फोसावनानै हयथ' बिभ्रान्ति खालामनो हागौ, रायजोआ गमामायैनो साननो हागौ जे राकेश ब्रह्मनि खोथा बुंनाया नंगौ नामा, जे हितेश बसुमतारिया जे साहित्य सभानि न'खौ दखल खालामनानै लादों। बिथाङा मिन्थियाबा बे जों साहित्य सभाजों बा जोंजों जानाय एग्रिमेन्टखौ बिथाङा फरायनानै लाथों, नायनानै लाथों, आं बेखौनो बुंबाय। दा मा होनो जिफोर दा खामानि मावगासिनो दङ, लुखानाय न'खौनो लुदों, मावनाय खामानिखौनो मावगासिनो दङ। मा होनो अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि। बोरिमाखानि आं दाख्लैनो दलंनि खोथाखौ बुंदों। अलरेडि बिटिसिनि हाग्रामा महिलारि जोंनि आगुनि चिफ, बर्तमान जोंनि बिपिएफ हानजानि आफादगिरि, बिथांनि दिनावनो बे बोरिमाखा दलंआ उद्बोधन जादों। बिथांनि दिनावनो खुन्था लोगोसे माखासे गार्डारबो बहायनाय जादों। किन्तु नाथाय जाय कन्ट्रेक्टरा मोनदों बे खामानिखौ कमप्लिट खालामाखै। दा गोदानै बे खामानिखौनो फिन खनसेबाव बेवहाय खुन्था गायहैनायखौ जों नुदों, फाउन्डेसन स्टन माबा खालामहैदों, आं बेखौ नुदों। निस्सय जों बुंगोन, खारन जोङो जोंनि खामानियानो अपोजिशननि खामानियानो सोंनाय पाब्लिकआ न्याय मोनदोंना मोनाखै, बे दला होलांनाय जिफोर कमिटमेन्ट बेखौ पालन खालामदोंना खालामाखै। खारन रायजोनो गोबां कमिटमेन्ट होदों बिथांमोना, बेफोरखौ पालन खालामनो हादोंना हायाखै, मावफुंनो हादोंना हायाखै। बिरुदिनि खोथायानो जाहैबाय सरकारखौ सोंनाय, सरकारा बिनि जवाबदिहि। खारन सरकारा खोन्थानांगोन रायजोनि अभाब अभियोग, रायजोआ गांदों उखैदों, अभाब अभियोग जादों, बेखौ निस्सय सरकारनाव गाबगोन, बुंगोन। आरो बिथांमोना खोथा होनानै लादों, आरो जोङो बेखौ मोजां दृष्टि होगासिनो दङ, मोजाङै दृष्टि होगासिनो दं। मोनफ्रोमबो डिआरडिनि जा बिटिसिनि जिफोर बिफाननि खामानिफोर जा, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि खामानि जा, बाजेटनिफ्राय लानानै जिखिनि थाखा, बेफोरखौ जोङो दायो तथ्य संग्रह खालामनानै तथ्य हकारे नायगोन। जों सायावनो खोथा बुङा, बिथांमोन बायदि सायावनो हावायाव गदा सिबा जोङो। এই गतिके जों बुंनायनि भित्ति दङ। लोगोसेनो बेवहाय कालचारेल जिथु कमप्लेक्स लुदोंमोन, बेवहाय लुखानाय न'खौ सिफायनानै हयथ' मा होनो खोरखि सिफायनाय नुदों आं। मा खालामनो नागिरदों, दिनै मा डिपार्टमेन्टनिफ्राय मावदों, बेसे थाखामोन, बेफोरनि खुनु जेबो माने मा होनो
रायजोआ मिन्थिया लोगोसेनो डिस्ट्रिक्ट सेन्टारनि सायाव माने गोजौआव मोनसे लुनायखौ नुदों आङो बेवहायबो दा दिनै आं बुंगोन बिटिसि गठननि उनाव बिटिसिआ प्रशासनिक बेबस्थाखौ मोजां खालामनो जुनै आरो जाहाथे रायजोआ असुबिदा जाया बिनि थाखाय जाहाथे अफिसा बे डिस्ट्रिक्ट सेन्टारावनो मोनफ्रोमबो अफिसा जाहाथे जायो बिनि थाखाय बेवहाय डिस्ट्रिक्ट अफिस माने डिस्ट्रिक्ट सेन्टार गायसननाय जादों। दा आं नुदों जे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि जिथु अबस्था बेवहाय हाग्रा बानफबजोबनानै दङ खुनु साब सिखुन नङा ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव दङ जे मानसिफोरा आधुनिक बिटिसि खालामनो नागिरदों बिराद माने मसलपुरखौ जोंगा मागा खालामनो नागिरदों। आं सानो दिनै भाग्य मोजां ना गाज्रि रायजोआ बिसार खालामगोन। गोबाव समनि उनाव माने बाक्सा जिल्लाया दिनै सासे मन्त्रि मोनदों उरखावगोरा ब्रह्मखौ आरो बेबो साफागुरि जिथु मसलपुर समस्तिया बे साफागुरिनि सिङाव गोग्लैयो। मन्थ्रिनि क्षमताया बेसे बयबो मिथिगौ किन्तु दिनै मन्थ्रि दं बे समस्तियावनो इएम दं किन्तु बे मसलपुराव खुनु परिबर्तन जायाखै। मसलपुराव गंसे कलेज दं प्रभिन्सियेलाइज कलेज जुनियर कलेज दिनैसिम बेनि अबस्थाखौ बिथांमोना नायसनाखै। अथच मोनफ्रोमबो मेल मिटिं थांनाय दिनफोराव इउपिपिएलनि मिटिं जा माने एबसुनि मिटिं जा बै माने जुनियर कलेजावनो मिटिं खुंबोगासिनो दं। बिथांमोनखौ आङो बै कलेजखौ नायनो खावलायदों। मसलपुराव मोनसे दासिमबो डिग्री कलेज जायाखै। डिग्री कलेजा दिनै माने मा होनो जोबथारनाय मोनसे स्टेजाव दङ। दिनै सरकारिकरन खालामनांगौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। दिनै बिटिसिनि बहुतता माने डिग्री कलेजफोर हयथ' थांनाय दिनाव किसु माने कलेजनि थाखाय माखासे कलेज नर्म्सआव फैखानाय कलेजफ्रा थालांदोंमोन किन्तु मसलपुरा गासिबो नर्म्सआ फुलफिल। दिनै बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो होननानै बिथांमोना खोथा होदों। लोगोसेनो जिखिनि नन प्रभिन्सियेलाइज एलपि एमइ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो खोथा होदोंमोन आरो जि 99नि जिखिनि दायो थालांनाय जिखिनि मास्टारफोर बिथांमोनखौ माने बे गावसिनि गभर्नमेन्ट फैबानो रेगुलाराइज खालामनाय जागोन अर्थात साख्रिखौ माने मा होनो होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। दिनैसिम बे बिथांमोना गिदिंगासिनो दं गोदाव सोराव। सोरहाबा माने 20-25 बोसोर जाबाय रिटायार जानो सम जाबाय। आं नुदों बे स्कुल प्रभिन्सियेलाइज जानाय बिथांमोननि साकरि रेगुलार जानायनि खोथाया बाद हो। बिथांमोननि एस'सिएसनजों जों रायलायदों जिहेतु बिटिसिआव सेंसन पस्ट फैनाय 400-700टा पस्टआ बे 99नि पस्टमोन होननानै बुंदों बिथांमोना क्लेम खालामदों। किन्तु बेखौ होआलासिनो बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय टेटआव एपइन्टमेन्ट हरजोबनाय जादों। दा बेफोर खोथाफोरखौ कमिटमेन्टफोरखौ जेबो लाखिनो हायाखै आरो आं जिफोर भित्तिहीन खोथा जिफोर अभियोग खालामदों बेनि सायाव आयेनगत बेबस्था लानाय जागोन। बेनिखायनो आं बुंदों जि गोसो बेयो बुंबाय थागोन जों बेखौ खोनासंबाय थागोन। जुमाय फाग्ला होननानै बुंदों बिपिएफनि मानसिफोरखौ। आं बिनि उत्तरखौ होखांबाय जे जोंनो बिएलटि जन्म होनानै बिएलटिआ माला जन्म जाखो जि बिएससिखौ फैलाबानो स्टेट एक्टियारनि गेजेराव बिएससि सुक्तिया जादोंमोन बेखौ जोङो 1996आव डिनाउन्स खालामदों बिएलटि जानानै। बिएलटिआ
आन्दलन खालामनायनि गेजेरजों बे बिटिसि सृष्टि खालामदों। सोरमोन बे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ नेतृत्व होबोनाया? जोंनि नेतृत्वआव बिएसि जादों। जोंनि नेतृत्वआव बे बिटिसिनि जन्म जादों। दिनै बेनिनो मा होनदों, बे माने बिटिसिनिनो दिनै ओंखाम जागासिनो दं। जायफ्रा दिनै गोग्गानानै बुङो जाथिनि बिराद गिदिर गिदिर नेता होननानै, आं सानो बर'आव दिनैसिम रावबो गावनि क्षमताजों नेता जानो हायाखै। जाथिनि नाम बुंनानै, देशनि नाम बुंनानै, बर'नि अधिकारनि नाम बुंनानै बिथांमोना बे ओंखामखौ जागासिनो दङ। एक नम्बर खोथायानो जाहैबाय जोंनि दालां लुनायनि, लामा लुनायनि, अभारब्रिज लुनायनि खोथा नङा। 1500 कौटि 500 कौटिनि समस्या नङा बियो। बे संग्रामा राजनैतिक अधिकारनि संग्राममोन, जोंनि अस्तित्वनि संग्राम, जोंनि हानि अधिकारनि संग्राम। आरो जोङो जाहाथे मा होनो राजनैतिक सुरक्षा, कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड मोननो हायो, बिनि थाखायसो जोङो संग्राम खालामदों। जों दालां बिनानै सुक्ति खालामाखै, जोंनि रिहेबिलिटेसननि खोथा बुङाखै। बिएलटि सुक्तियाव रिहेबिलिटेसननि दफा गैया। बेनिखायनो जोंहा अननाय दं, बिटिसिनि प्रति अननाय दं, हारिनि प्रति अननाय दं, जोंनि हानि प्रति अननाय दं। आरो बे संग्रामा सोलिबाय थागोन। कुनु धरनै, कुनु खारनाव जोंनि मोनखानाय बिटिसिनि क्षमता कर्तन जानायखौ बिपिएफआ मालाबाबो थैलाय उजिलाय बेखौ गनाया। आरो बियो बे जुद्धआ सोलिबाय थागोन। এই गतिके बिथांनि जितु भित्तिहीन खोथाफोर बुंनानै जि गावखौ माने मिडियायाव गिदिर गिदिर खोथा बुंनानै माने मा होनो हाइलाइट खालामनो नागिरनाय, आं नुदों बिथाङा गावनि परिचयखौ गावनो लागासिनो दङ। बिथाङा बेसे रोंगौथि दं आरो बिथाङा जिफोर खोथा बुङो, कुनु ना माने भाषानि शिष्टाचार दङ ना बले मोनसे भाषा बुंनायनि मोनसे माने माबाफोर मा होनो सिन्था खालामनानै बुङो, बेखौ बिटिसिनि रायजोआ, आसामनि रायजोआ बेफोर गासिबो दिनै नुजोब्बाय। এই गतिके बे गावनो गावनि परिचयखौ होनानै लालांगासिनो दं। दा आं बिनिनो प्रतिक्रिया हिसाबै दिनैनो बे फिननायखौ आङो होनो होननानै बे प्रेस मिटखौ खालामदों। आरोबाव बिथाङा मोनसे अभियोग होबावदों, आं थांनाय बिटिसि इलेक्सनाव अनसुमै खुंगुर बर'नि हेंथायै आङो बिथांमोननि मानसिखौ जाहाथे राकेश ब्रह्मनो भट होनांगौ होननानै बुंहरदों होननानै मोनसे एलिगेसन होबावदों। बिथाङा खोन्थाथों सोरनि फन नाम्बाराव अबे दिनाव बिथाङा बेनि प्रमाणखौ होथों। फन नाम्बार आरो फन कल रेकर्ड बिथाङा दिहुननानै होथों। मोनसेल' प्रमाण दिहुननानै होथों। बेराफारसेथिं बे अनसुमै बर'खौ बाख्नायदों, बिथाङा जोबोद मोजां, आं धन्यबाद होगोन। बिथाङा अनसुमै खुंगुर बर'खौ सासे दक्ष आरो मोजां मानसि हिसाबै बाख्नायदों। आरोबाव बुंबावदों हाग्रामा महिलारि बिथाङा सासे मोजां मानसिखौ माने बिबान होनांगौमोन बाक्सा जिल्लानि सभापतिनि थाखाय। बिथाङा बुंदों जे माने आं बिथांखौ धन्यबाद होगोन, बिथाङा थारमाने गोसो सिंजों बिपिएफखौ मोजां मोनो बेखौ माने फोरमायदों। हयथ' खुगाजों बुङाखैबाबो बिथांनि जितु खोथा बाथ्राजों बियो मा होनो बिथांनि जितु साननाय बियो प्रकाश जादों। এই गतिके बिथाङा सासे सरम माने सुबिदाबादि सासे गथ'
आरो इभेन माने बुंबावदों जे प्रमद बर'जों आं टिकेट बिदों प्रमद बर'नाव टिकेट बिदोंमोन होननानै बुंदों बिथाङा बे आंनि जिथु सोंनायनि फिननाय बिनिबो प्रमाण आं बिदों दिनै बे दिनै मा होनो प्रेस मिटनि गेजेरजों आं बिदों प्रमदजों आं बहा रायलायामोन अबे फनजों फन खालामामोन माला खालामामोन बिनि दिन थारिख जायगा रायलायनाय बिनि फन कल रेकर्ड बिथाङा माने बिनि प्रमाण होनांगौ बिथाङा रायजोनि गेजेराव बे नानानथा जिफोर खोथाफोरखौ बुंनानै बिद्धान्थि खालामदों बिथांनि जिथु भित्तिहीन खोथा बिनि सायाव आयेनगत बेबस्था लानाय जागोन आं दिनै बेखौ सतर्क खालामनानै बुंदों जों अपोजिशन हिसाबै निस्सय बे सरकारखौ हमगोन जोङो आरो बिथांमोननि खामानिनि सायाव गोख्रों जिथु बर्थमान जिखिनि जाबाय थानाय जिफोर सोलिबाय थानाय स्किमफोर आं दा लेटेस्ट खोनादों आङो बोले ना फिसा उत्पादन खालामनांगौ ना प्रडाक्सन खालामनांगौ बिटिसिआव बे माने मा खालामनो होनो नानि उत्पादनखौ खालामना इक'नमिक भाबै माने बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनायनि खोथा बुंदों बिथाङा मटर साइकेल रानदोंनो ना फानग्रा बेवहाय माने मा होनदोंमोन बेखौ आइस बक्स होदों खारन बेवहाय अन्ध्रनि ना बिहारनि ना बेंगलनि ना राननोसै नामा बेवहाय हा दाख्लैबो बुंदों आङो बे फार्माव कख्लाबारि फार्माव हेडसेरि दङ ना फिसा बानायग्रा हेडसेरि दङ गोदोनि दिनाव बेवहाय खारजिनि फुलि बानायोमोन गोदोनि दिनाव बेवहाय अमानि फिसा बानायोमोन नानि फुवान बानायोमोन बिभिन्न माने एग्रिकालचारनि सीड प्रडाक्ट खालामनाय जायोमोन बेवहाय नारिखलनिफ्राय लानानै माइनिफ्राय लानानै गोदान माइनि आबिष्कारनिफ्राय लानानै बिभिन्न मैगं मैलानि जिथु सीड्स बेफोरखौ बानायोमोन बेवहाय बेयो अल इन्डिया लेभेलाव नाम्बार 2 पजिशनाव दंमोन दिनै बिथाङा बेखौनो कार्यकरि खालाम बे हेडसारिफोरखौ खुलिनानै हयथ' माने माखासे बेखार मानसिफोरनो हेडसारि खुलिहोनानै जायगायाव ना उत्पादन खालामनायनि बेबस्थाखौ खालाम आरो बेजों लोगोसे बेवहाय नानि जिथु आदार आसामाव गैया दिनै नानि आदार बानायग्रा बे माने मा होनो बिनि इन्डास्ट्रि गैया बेखौ लाबो बेवहाय बे बिटिसिआव लाबो बेवहाय गोबां फुख्रि दङ जाहाथे बेवहाय नानि आदार खाद्य प्रस्तुत खालामनो हायो बेफोरखौ खालाम आं नुदों मटर साइकेल होदोंनो मटर साइकेल होनाय बेनिफिसारिफोरखौ जों लिस्टखौ बिदों दिनै बेवहाय नुदों आं सासे माने बे अट' सालायग्रा बेटारि गारि सालायग्रा बेटारि गारि दंखायो आरो गारियाव हेन्डिमेन हिसाबै थायो बिथाङा ना बेबसाय खालामा बिदि सासे गथ'नि नाम नुदों दा नामखौ बुंथ'ला निस्सय समायाव बाक्सायाव होनाय हिताधिकारिफोरनि बिथांमोना जग्य मानसिफोरनो होदों ना बले पार्टिनि सार्टआव पार्टिनि वार्कारफोरनो बेफोर मटर साइकेलखौ होदों निस्सय मोनसे समाव नुगोन आरो जों बिनि लिस्टफोरखौ तथ्य' हकारे नायगोन गोजोन्थों।